जोबोद गोजोननाय जासिबाय मिथिंगा ब्रह्म बिथांनिसिम दायो हांख्राय हरनाय बायदियै अनजय नार्जारी बड'फा इउएन ब्रह्म गोजौसिन फरायसालि बिथांखौ जौस्रां फारसे फैनानै मेथाइ रोजाबफैनो थाखाय गुरै खावलायबाय। बिनि उनावहाय दङ जोबथा बादायारि हिसाबै गोजोन बसुमतारी आर'नाइ कलेज क'क्राझार बिथांखौबो थागथियारि जानानै थाखानो थाखाय गुरै खावलायबाय। दायो मेथाइ रोजाबफैगोन अनजय नार्जारी बड'फा इउएन ब्रह्म गोजौसिन फरायसालि। हेलो गोजोन मोनाबिलि समनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावग्रोबाय। आङो बयनिसिमबो माने निमाहा बिनोसो सानदों मानोना आंनि मेथाइआ दहाय सार होनलांनाय बादिबा खुगा मेथाइ नङा मानोना आंनि मेथाइआ जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनिसो। दा आङो मुंखौ थिसनबाय हिसाबै पार्टिसिपेटखौ खालामनो गोसो जानायखाय आं फैनाय जादों। स्केल इ बिफाङाव बानानै बिफा फोजा जुगु जुगु दाउथु गादों हनै आङो जुनार दाउथु गाबदों दाउथु गाबदों आगे मैनागुरिनि सेवारि दुलि सना जाति बासि बासि हौवा बासि बासि इसाई जबला फानांगोन आगै सना फानांगोन मैनागुरिनि सेवारि दुलि सना। अखाफोर बैसागनि अखा दैजों हनै जोमै नायदाव दावबोलायगौ हनै जुलि लायै लायै नाहुरसा। अखाफोर बैसागनि अखा दैजों हनै जोमै नायदाव दावबोलायगौ हनै जुलि लायै लायै नाहुरसा नाहुरसाग मैनागुरिनि सेवारि दुलि सना। आंखौलाय गाज्रि दा सानाखै नोंखौबो गाज्रि साना रावनिबो नोङो नङाखै रावनिबो आङो नङा संसाराव थायोब्ला मोजां गाज्रिजोंनो जुलि जानांगौ मैनागुरिनि सेवारि दुलि सना।
मैनागुरिनि सेवारि जुलि सना मैनागुरिनि सेवारि जुलि सना मैनागुरिनि सेवारि जुलि सना गोजोन्थों जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय अनजय नार्जारि बिथांनिसिम दायो जोबथा बादायारि गोजोन बसुमतारी आर'नाइ कलेज क'क्राझार बिथांखौ जौस्रां फारसे फैनानै मेथाइ रोजाबफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाहैबाय बिथाङानो जाहैदों जोबथा बादायारि गोजोन बसुमतारी खुलुमबाय आंनि मुङा गोजोन बसुमतारी थाला दाद्रा ओमफ्राय हारम'नियाम स्केलखौ आं मिथिनाय जायाखै ओइयागै हायलुरि उन्दुगादुरि सेंग्रा खावग्राफोरनि नामजारि सेंग्रा खावग्राफोरनि नामजारि ओइयागै हायलुरि उन्दुगादुरि सेंग्रा खावग्राफोरनि नामजारि सेंग्रा खावग्राफोरनि नामजारि सोरखौ नुवा नोंलाय मोखांनि सबाय बिमायानो सानफा दाफा बास्लायबायनाय फुंनि बेलासिनि महर लानाय फुंनि बेलासिनि महर लानाय मैया नुदोंमोन आं गन्थं सेराव दिनै नुबाय आंलाय खावलाय गेजेराव गाबोन नुगोन नामा मेगन सेराव गाबोन नुगोन नामा मेगन सेराव ओइयागै हायलुरि उन्दुगादुरि सेंग्रा खावग्राफोरनि नामजारि सेंग्रा खावग्राफोरनि नामजारि गुस्थियाव मानि थैयाखै खाफाल गेजेराव मानि दाखो मेगनाव मानि हांगाराखै खानाय फिथराव मानि थफ्ला गुस्थियाव मानि थैयाखै खाफाल गेजेराव मानि दाखो मेगनाव मानि हांगाराखै खानाय फिथराव मानि थफ्ला नायनो मोजां बयनिबो गेजेरनि नायनो मोजां बयनिबो गेजेरनि ओइयागै हायलुरि उन्दुगादुरि सेंग्रा खावग्राफोरनि नामजारि सेंग्रा खावग्राफोरनि नामजारि ओइयागै हायलुरि उन्दुगादुरि सेंग्रा खावग्राफोरनि नामजारि सेंग्रा खावग्राफोरनि नामजारि गोजोन्थों हेल' जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बिथां गोजोन बसुमतारीनिसिम बिथाङानो दिनैनि हारिमु बादायलायनाय खुगा मेथाइ रोजाबगिरि बादायारिनि जोबथा बादायारि दा बे समावहाय थुंगा 8थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै दिनैनि हारिमु बादायलायनायनि खुगा मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय बे हाबाफारियावहाय बाहागो लानाय जोंनि बड'फा इउ एन ब्रह्म कलेजनि गोरायुं सारजों लोगोसे साफ्रोमबो सार आरो मेडाममोन
आरो लोगोसे बेवहायनो बाहागो लानाय जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म फरायसालिमानि बारग' फरायसा आदा आबर लोगो नोंथांमोन आरो बेवहायनो दिनैनि मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय हाबाफारिनि बिजिरगिरि महरै हांख्रायनानै लेंहरजाखानाय साफ्रोमबो सार आरो मेडाममोन आरो बेवहायनो बाहागो लानाय गुबुन गुबुन फरायसालि फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालिमानिफ्राय नुजाफैनो हानाय साफ्रोमबो थान्दै लोगो नोंथांमोन बे समावहाय दिनैनि थुंगा 8थि उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै खुगा मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय बे बादायलायनायनि जेनाखि सामलायगिरि बिबान बे बिबानखौ आङो एसेखिनियावनो बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथिजों लोगोसे आंनि बे सामलायगिरि बिबानखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय होननानै फोसावनाय जाहैबाय गोजोन्थों।